ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনালোক এই সভাত উপস্থিত হোৱাৰ বাবে। আৰু আজিৰ এই প্ৰগ্ৰামটো কৰিছে ছাৰে যে মহিলাসকলক সমাজৰ কাম কৰিবৰ কাৰণে ইমান এটা ভাল সুবিধা দিয়াৰ কাৰণে পোনপ্ৰথমে মই আমাৰ BTC চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ দিব বিচাৰিম। তাৰপিছত আমাৰ MCLA ডাঙৰীয়া শ্ৰীযুত যুবিৰাজ বসুমতাৰী ছাৰকো মই ধন্যবাদ দিম। আজি আমি গ্ৰাস লেভেলত কাম কৰিম, মহিলা হিচাপে স্বচ্ছ আৰু নিকাভাৱে কাম কৰি যাম বুলি মই আশা ৰাখিছোঁ। আমি সমাজৰ সকলৰ বাবে কাম কৰি যাম আৰু আগুৱাই লৈ যাম সমাজখনক বুলি মই ভাবোঁ। फोरमायनो सानो आदा जिहेतु नोंथाङा दिनै TLCCनि बिबानखौ रुजुनबाय। नोंथांनि आन्दाराव सा 14 जन मेम्बारफोर थायो, बिनि उनाव BCDC थायो। MCLAनि गाहायावनो TLCC चेयारमेना गुरु दायित्व दङ होनना बुङो समष्टिखौ जौगानाय फारसे। मा बुंगोन? दा आं फोरमायनांगौआ बेनो दि आं फोरमायनो साननाया बेनो माने दिनै TLCC चेयारमेन जाबाय हिसाबै आङो बेखौनो फोरमायगोन दि रायजो राजानि मोजां खामानि मावलांगोन, रायजो राजाखौ लाफानानै मोजां खामानि मावलांगोन आरो आंजों लोगोसे जेमान मेम्बारफोर दङ BCDCनि आरो आंनि TLCCनि मेम्बारफोर दं बिसोरखौ लानानै आं ज'यैनो सावरायलायनानै मोजां खामानि रायजोनि मोजां खामानि मावलांबाय थागोन। नोंथांनि बे समष्टियाव 50% महिला 50% पुरुष बिथांमोननो जे रानलायनानै 50-50 होदों, बे बिथिङाव मा बुंनो सानो? बेथ' बे जोंनि गोजौनि निर्देश हिसाबै जों बेखौ जेखौ हरदों जों बेखौनो बानायनानै दा बेजों गोजौनि निर्देश बायदि सोलिलांबाय थागोन। धन्यबाद। गोसोआव माबायदि गोजोननाय मोनखो दिनै दिनै गिबि थाखाय 5 बोसोरनि थाखाय नोंथांमोनहा चेयारमेन मासिनि थाखाय सायख'जाबाय, एपइन्टमेन्ट मोनखांबाय, माबायदि? जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो बेखौ मोननानै। जोङो हिन्जाव महिलाफोरखौ जेनेबा हिन्जावफोरखौ चेयारमेन दोननायाव हौवाफोर 6 जन हिन्जावफोर 6 जन दोननायखौ बुहुत मोजांखौनो मोन्दों। बेनिफ्राय दा जोङो खामानिखौ जेरखम जों मोनबाय जेला मोजाङै मावलांनांसिगोन, पाब्लिकफोरखौ मोजाङै मोजां नायलांनांगोन जाहाथे बदनाम सरनाम जाया। जोंखौ जेरै बिबानखौनो होबाय मथे जों मोजाङैनो मावलांगोन। माखासे सरकारि आसनिफोरनि खामानि मावफुंनाय बेलायाव महिला दङ, दायित्व दङ, महिलाफ्राबो हायो। हौवाफोरजों जेरै हौवाफोर समान समान मावो, हिन्जावफ्राबो बिदिनो हौवाफोरबायदि समान समान मावनो हागोन। बबे BCDC चेयारमेन? आं सिपानजरा BCDCनि चेयारमेन।